बे समाव बिटिआर खौराङा नोंथांमोननि सिगाङाव गोनांथार रादाब लानानै फैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, आसामाव मैया कभिड-19 जों सानै सुबुंनि जिउ गोमादों। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि गिबि मैया बर' सुबुङाबो बे भाइरासजों जिउ गोमादों। बिनि मुङा मन्टु रामसियारि। बिथाङा 50 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा बाक्सा जिल्लानि। बेजों लोगोसे मैया आरोबाव सासे आइजोआबो जिउ गोमाबावदों। बिथांनि मुङा मुंली रानी दास। बिथाङा 57 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा हाइलाकान्दि जिल्लानि। आसामाव मैया सानसेयावनो 263 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया 152 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ 3693 जाबाय। बेनि मादाव 2098 एक्टिभ केस, 1584 सुबुंखौ फोसाबनो हाबाय। 8 थैबाय आरो 3 माइग्रेटेड जाबाय। भारत आरो नेपालनि सिमा। मे बिहारनि सीतामाढ़ी जिल्लायाव नेपाल हादोरनि पुलिसनि गुलि गावनायाव भारतनि सासे सुबुङा जिउ गोमादों आरो 4 सुबुङा जखम जादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। मैया गुवाहाटीनि नुनमाटियाव ऋतुपूर्ण पेगु मुंनि सासे सुबुंखौ 3 सुबुङा ज' जानानै नंखाय फिसा बाथ्रानि थाखाय बुथारदों। बुथारग्रा सुबुंखौ सीसीटीवी केमेरानि गेजेरजों मोजाङै सिनायदों। लोगोसे बुथारग्रा दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मोनसे गिदिर खौरां, भारतआव कर'ना भाइरासनि थाखाय हादोराव जुजिगासिनो दं आरो बेराफारसेथिं भारतारि आर्मिफोरा ट्रिपल एटेकनि गेजेरजों सुथुरनि हेंथायै गावलायगासिनो दं। जम्मु काश्मीरनि पुलवामा, कुलगाम आरो अनन्तनाग मुंनि मोनथाम जायगायाव हप्तासेयाव 14 सा सुथुरफोरखौ गावथारनो हादों आरो दिनै कुलगाम आरो अनन्तनागआव 4 दुथांखौ गावथारनो हादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। तिनिसुकिया जिल्लानि बागजानाव जानाय गिख्रंथाव अइल इन्डियानि अरखौ खोमोरनो आरोबाव 25 निफ्राय 28 सान नांबावगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया खौरांनि गेजेरजों बुंदों। सानसेयावनो मैया भारतनाङै 11,314 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों आरो बे कभिड-19 जों मैया भारतनाङै 388 सुबुङा थैदों। दुलाराय भारतनाङै दासिम गासै कनफार्म केसआ 3,09,603 जाबाय। बेनि मादाव 1,46,460आ एक्टिभ केस, 1,54,231 खौ फोसाबनो हाबाय आरो 8,890 सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।